रितुआ फन हमोना हमाथाय दिनैबो खेबसे खालायबावनो रं नांदों र' फना हेलौ फनखौ मानो हमा नोङो हेलौ सोरमोन सोरखौ नागिरदोंमोन आं माने नोंसिनि आइया गैया नामा आइया दं एसे बिजि दङ बै खामानि मावगासिनो एसे औ देलाय होमबालाय बे नाम्बाराव फन खालायनो खिन्थाना नोंसिनि आइखौ बे नाम्बाराव ना कल बेक खालायनांगौ औ दे आइया फ्रि जाब्लाथाय आं खिन्थागोन दे होमब्लालाय दा बावगारसै दे फनखौ खालायनो होथार कल बेक इमारजेन्सि होननानै बुं एसे इमारजेन्सि दं होननानै बुं बे नाम्बारावनो कल बेक खालायनो हो बावगारनाङा दे फ्रि जाबानो फन खालायनो हो औ दे दे बारहुंखासो खोमा बियो बारहुंखायानोथ' जागोन सोरथो फन हमनो सोरथो दंबावो आरो बे बारहुंखाखौबो नुवाखै र' आं बेसे देरखौथाय खोन्थायोसो ना खोन्थाया दा बिमानो फन कल बेक खालायनो होनायखौ इसोर भगबान मा इसिबां बानलु बेफोरलाय बानलु गोजानो मा खालायनो नागिरदों बेफोरखौलाय ओइ बानायस्रि बेसेबां बानलुफोरखौलाय मा खालायनो नागिरदों आचार बानायनो नागिरदों नामा सोर फाग्लाया जानो एसेबां बानलु औ दादाया मोजां मोनोना जानानै बानलु आचार बेफोरखौ फोरानना आचार बानायगोन औ दादानिसो फेभरेट नामा औ आब'आथ' जाखाया दादायासो जायो जोंफोर जायो आब'आ जाया बे मोनसे खोथाखौ खोनानानै आरो बे बानलु गोजा माखासेखौ नुनानै आंनि बे साथिर खर' मेलेमाव मोनसे खोथा सोरजिफैदों बेबायदिनो खालायगोन बेरे फुंजा आंखौ खोथा खोनासंहोदोंमोनथ' आं थुगोलाव दुगा मारि दानिया नाय आं मा खालायो चिलि खालायजोबगोन आं र' फैनांगोन र' आब' बियो बे ना खाथि सैमा दंग्लिया सानबेसे खारखोमाना थागोन सानदों बिलाय र' आब' दङ बियो गाख्रावनि बिखाव ओइ ना खाथिलै खोनसारि खांखिनि हिन्जाव ओंखारबोआबानो सानबेसे खारखोमाना थागोन सानदों नोंलाय पापि हिन्जावा आंनि मेगनखौ थुफ्लंनानै ओइ पापि जाला पापि सैमा दंग्लि हिन्जाव सानबेसे खारखोमाना थागोन सानदों नोंलाय मोनथिगौ नों न' सिङावनो एरसोखोमानानै दङ नों जेरावबो नोङो बिमानि न'आव थाङाखै बिमानि न'आव थांदों होननानै थगायनानै दोनदों नों न' सिङावनो एरसोनानै दङ मोनथिगौ आङो ओइ नाखाथि खांखिनि दायनि हिन्जाव आंनि मेगनखौ थुफ्लंनानै अबाव खारखोमानो नागिरदों नोङो आंनि मेगनखौ खाना खालायनानै ओंखारबो होनदों आं हले मोजाङैनो गाख्रबना बुंबाय थादों दे गोसा गाख्रबाखै मोजां गाख्रबानो फैखा मोजां गाख्रबनानै फैखा नङाब्ला हथे बेसेबा गोसा हुसिख्रावसो बखिसिगोन आङो बाल हिन्जाव ओंखारनोबा ओंखारबो गैमारा खोमा दङहाय आब' दङ एरसोनानै दङ बियो न' सिङाव दंथारो ओंखारबोदोंना ओंखारबोआखैहाय खुलुंखिनि हिन्जावा आंनि मेगनखौ थुफ्लनानै आंनि मेगनखौ खाना खालायनानै ओइ खुलुंखिनि हिन्जाव र'हाय गोरलैसो मोनदोंना नोंसा गोरलैसो मोनदों र'हाय गामिनि मानसिफोरखौ जुथुमजोबनानै मिथिं लिंसिगोन आङो आंनि मेगनखौ खाना खालायदों होननानै साला हस्पिटालाव थांनायावबो बेसे बिलुथिदों फैसा गैजा रोङा आंहा जा मेगनानो दाबो आलौगासिनो एखे मोदै गगासिनो ओंखारबोआना र' गामिनि मानसि माखासेखौ मिथिं खुंना लिंहैनोसै आं मा जादों आयौ आदा नोंबो सोंदों दासो मा जादों होननानै नोंहालाय मिथिया नामा मा जादों नोंनि हिन्जावादि आंनि मेगनखौ थुफ्ल'ना फैनानै आंखौदि मा खालायदों बेसे अयथासार खालायदों मेगनानो खाना जासिगोन आंहा नोंसालाय मास्टार मानसि दोहोनि मानसि जों गोरिबनि खस्थ'खौलाय अबा बुजिनो आंहालाय खाना जाबालाय मेगना नुवा जाना थाबालाय आंहालाय गथ'फोरखौलाय सोर जाहोनांगौ आदा खोथाया माथो जामारनाय मा जामारामोन नोंनि हिन्जावनो सोङाखै होनबा आदा नोंनि हिन्जावा दाखालि नोंसानि हायाव गोग्लैना थानाय बन थसेखौ बेखौनो बेसेबा आंजों सिला सिसि खालायनानै नांज्लायनानै आंनि मेगनखौनो थाब्ला थुफ्ल'नानै होदों आरो बनाबो नोंसानिबो नंखायामोन नोंसानि हायाव गोग्लैना थानायखायसो आं लाबोदोंमोन बारहुंखानि गोग्लैना थानाय बनसोमोन बियो बे हिन्जावाबो आंखौ बन थसेनि थाखाय खैफोदाव खोख्लैगोलै
नोंनो बुंनाय आदा नोंनो बुंनाय नोंसानि हायाव गोग्लैनानैसो दङमोन बे बन थसेया बे माबाया दालाया दंफांनि दालाया नोंसानि हायाव गोग्लैनानैसो दंमोन बेयावलाय नोंसानि होननानैलाय सोरथो अबावथो लिरनाय दङ नोंसानि दंफाङाथ' बे नोंसानि हायाव गोग्लैना थांना गोलैयाखैना नोंसानि न'आनो बेसेबा गोजानावसो दंखायो नोंसा हाया बै गुबुन जायगायावसो बेलाय नोंसानि बनलाय माबायदि जाखो आदा नों बुंनाय नों हरलाय मास्टार मानसि बुजिनो गोरों बेनिखायनो सोंबाय आङो नंगौ होनबा बे खोथाया आदा बेबायदि जानो हागौ होनबा नोंसानिनो होनबा बे बना बुंनाय आदा नोंनो बुंनाय हाया नोंसानिबानो बना नोंसानि जागोन होनबा आदा नोंसोरजोंबोदि आरो दा मा जादों थारमाने मेगना मा बांद्राय माबादों नामा औ आदा नङालाय माथो नोंना हिन्जावानो मेगनखौनो थुफ्ल'ना होबाय दा आंहा मेगनानो मोदैयानो गगासिनो मुलिखौबो मोजाङै जानो हायाखै फैसा होयिनि थाखाय फैसा गैयिनि थाखाय दा नोंसा फैसा हरनांगोन आंनो मेगन थुफ्ल'ना होनायनि औ मास्टार आदा नोंसा दा फैसा होनांगोन नङाब्ला आरो मिथिं खुंबाथ' खोथाया गिदिरसो जाबावगोन आरो बे गोरिब हिन्जावखौलाय गथ' गथाय दङ गोरिब मानसि बे मेगनफोरा खाना जालाबायबा मा जागोन अबाव फैसा मोनो बिसोरलाय सोर जाहोगोन गथ'फोरखौ दा एसे जाहांनायावनो नायाबा आरो बिसोरा दा मुलि जानोबो फैसा गैयानो दा नोंसानो हरनांगोन फैसाखौ नोंसानि हिन्जावानो मेगनखौ थुफ्लंना होबाय जेथिया फैसाखौबो नोंसानो हरनांगोन नोंसानिनो दाय बे फाग्लि हिन्जावा बन थसेनि थाखायनो बरबाद खालामजोबसिगोन आंखौ फैसायालाय बेसेबांसोथ' नांगौ होनना बुंदों देखायनायावलाय मुलि जानायाव हरनांगोन मास्टार आदा 5,000सो 5,000सो हरखाथारनांगोन नङाबा जाखाया दे खोथाखौ दावराव खालायबाय थानांला आं दे होगोन दे 5,000 नांगौना होगोन दे आं खोथाफोरखौ माने बांद्राय गिदिर खालायनांला आरो र' आं फैसाखौ हरनो र' दे सिरि थादो दे नोंसोरबो खोथाफोरखौ बारा माबा नांला मा जाखो माखौ एसेबां फन खालायबाय थादोंब्रा मामोन ओइ दाखोर ओइ नोंखौ नागिरनानै नोंसानाव पुलिसफोर फैदोंलै मा पुलिस पुलिस नों माबोरै मिथिया जोंहानाव पुलिस थांदों होननानै आंखौ नागिरदों होननानै सोर बुङा नोंखौ है बुंदोंब्रा आं रायलायनो बुंगोन नामा एखे थाजा खबर मोनखाथारदों आं नोंसानाव पुलिसा थांना नोंखौ नागिरदोंनो सिखावनि माल माइबा माल होननानै बखिदोंनो पुलिसफोरा बेसेबा नागिरदोंनो नोंनि रुम मानि चेकिं खालायजोबदोंनो नोङो र' मालफोरखौ अबाव दोनदों सिखावनि मालफोरा आरो फैसाफोरा न'आव दोनबोदों नामा नोङो ओइ मोसौ सानदों नामा नों आंखौ मोसौ गाद' सानदों सिखावनि मालफोरखौ बेबायदि न' सिङाव दोनदों आं गुबुन जायगायाव सेफटि जाना फैसाफोरा बेयावनो दं आरो मैयानि मालफोराबो गुबुन जायगायावनो दं टेनसन लानाङा दिनै सेलथायजोबगोन माने माब्ला सेलथायनो नागिरदों दा पुलिसजों हमजाब्ला जोंफोरबो थांजाखाबाय नै माबा खालायलै साननैसो नों गुबुन जायगायाव थाहैथ'दो बे जायगायाव थाथ'नांला आरो न'आवथ' थैनोबो थांनाङा आरो माला दिनैनो फाननो नाजा दे दोन फनाव बेबायदि बाथ्राफोरखौ रायज्लायजाया जायखिजाया जेरैखिजाया मैयानि खावनाय मालखिनिखौ दिनै फानखाथारगोन आं आरो दाहाय हराव मैयानि जायगायावनो फै औ दे आबा गारि गंसेया पामचार जाना दं माथो औ माबालाय आयै नोंखौ फन खालायदोंमोन सासे मानसिया थाबैनो कल बेक खालायनो होदों कल बेक खालायनो सोर मानसि खिन्थादों खिन्थायाखै बियो सोर जायखिजाया नोंखौ बुंदों थाबैनो कल बेक खालायनो होदों बे नाम्बारावनो दानिसो कल फैदोंमोन बे नाम्बारावनो कल बेक खालाय हरलाय सोर मानसिथो कल बेक खालायनो थिनदों आंखौ हरलाय बेलाय माथो रादायनि नाम्बारसो बेलाय आंखौलाय मानो कल बेक खालायनो थिनदों दाखालिनिफ्रायनो फन खालायबाय दङ माबा मोनबाय थादों आरो बिबो दिनै बारहुंखायासो हमदों सासे फिसाज्लाखौथ' खोमाना लाबायानो आरो बे सासे फिसाज्लाखौबो खोमा होनो नागिरदों नामा बे रादाया फन खालायनाङा होनना बुंब्लाबो खनले फन खालायबाय थायो बियो नङा एम्फौ गोनां मानसियानो एम्फौ गोनां माने बिसोरनि जादानो एम्फौ गोनां आंनि फिसा रनिया खैफोदाव गोग्लैदों गोमादों होनना बुंनायावथ' खेबसे खबर लाफायाखैमोन साला फनखौबोथ' खालायनो रोंखायामोन दा फिसाज्लाया थैखांनायखाय खबर लानो फैदों माखौबा फन हरबाय थादों हमा आं नोंनि फन फाफि हरफिनाबां आंनि फिसाखौथ' माब्लाबाबो फिसा होनना सानाखैमोनानो दा खोब फिसाज्लाया गैलाखाय थैखांनायखाय माखौबा नागिरना फन खालामफ्लादों नोङो थैबाबो नाहैयालै आं नों बायदि मानसिखौ दरखार नांनो आं नोंखौ फन खालायनो माखौ इमारजेन्सि कल बेक खालायनो थिनदों नोंलाय माखौ इमारजेन्सि ना थैनो ओंखारदों नामा नोङो फाफि थैनो ओंखारदों
थैनो ओंखारदोंब्लाबो नोंनि जोबथिहां सोलिगासिनोब्लाबो नोंखौ नायनो थाङा आङो नै दरखारनांदां नोंखौ फन खालायनो आंखौलाय मानो नांगौसै नोंहालाय फिसा फेनला दंखाजोबो माथो मानिनांगोन अन्थाइ बिखा बिफा नोङो अन्थाइ बिखा बिफा रनिया दिनै गैला थेवबो बियो खेबसे खबर लाफैयाखै एसेबां गोबाव जालांबाय खोथाफोरा दिनैसो खोबाखौ फन खालायफ्लादों पाप नांगौलै नोङो फिसाखौ बेबायदि खालायनाया पाप फिथरादाय थैनो गोनाङाव नोङो नोंनि फिसाफोरनि गासिबो महर नुनाय नङा सावो आं नोंखौ साव बानायस्रि नों ओंखाम संनो नागिरदों नामा औ मादै बेसे संबावनो नोंलाय माने मा दिनै नोंसोर दादैया थारमाने आं संनायखौ जानो लुबैदों होननानै बुंदों आं फैनायनिफ्रायनो ओंखाम माने बेबायदि मोजाङै सङाखैयानो ना जानो लुबैयोना हिन्जाव संनायखौबो थारमाने आं बेनिखायनो सानदों आं दिनै ओंखामखौ संनि नों संनांला आं संनांला ओहो आंनो संनोसै नोंसोर दादैया आं संनाय जानो लुबैदोंनो ना आंनो संसै नों गुबुन खामानि मावै जि सुनाय खामानि दङ न' लिरनाय खामानि दङ गोबां खामानि दङ दे नों गुबुन खामानिखौ मावहैथां आं गोथाव संना जाहोगोन नोंसोरखौ जेबो संनाङा नों दिनै गासैखौबो भाजा भुजा ओंख्रि ओंखाम आंनो संजोबगोन थां बाथरुमाव थांलाय आं जि माखासे बुरजा सोमना दोनदों बेखौ सुहैथां थां औ दे होमब्लालाय अब आएगा मजा बे दावलेब थंगारिया दानि बुंदोंमोन बानायस्रिनि सिगाङाव आङो पनिर टमेट' पटेट' ग्रेभि जागोन होननानै नायबाय था दा आं माबायदि पनिर टमेट' पटेट' ग्रेभि संगोन बेखौ संना जाहोगोन आं ओरैबायदि बानलु गोजा होगोन आङो ओरैबायदि बानलु होगोन नों जेब्ला ओंखामखौ जानो होननानै आरामसे खुगायाव सोगोन ना अब्ला बै नुथायखौसो आं नायनो लुबैदों दिनै गासैबो मैगङानो बानलु बानलु जाजोबगोन रावखौबो जानो हायै बिदि खालायजोबगोन आं माने बाखियाथ' बानलु जानो हाखायो पार्सनेलि बे डिमफोरा जेब्ला टिबोलाव जगोन ओंख्रि टेस्टि ना जानो नागिरगोन बेनिफ्राय जेब्ला बानलु आलुनानै बे जायालासिनो टिबुनिफ्राय ओंखारलांगोन खारलांगोन हा हा होननानै बेखौ नायनो थाखायसो बेखौ संनो नागिरदों आं बिराद लेबेल ना नोङो बिराद लेबेल दुगामारि आं मोनथिगौ जानो गोनां मानसिया जानो नागिरनायाव जुदि जानो हाया बेसेबां रागा जोङो बेसेबां खर' गाज्रि जायो बे फिलिंखौनो नोंनोबो होगोन आं दिनै दिम्पोल दुगामारि महारानि